खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय आं सिबिरानि ब्रह्म आसा खालामो नोंथांमोनहा गासैबो मोजाङैनो दङ नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो दिनै आरो गाबोन साननैनि हाबाफारिजों मिरु नखर मन्त्रि अमित शाह बिथाङा मेघालय आरो आसामाव दावबायफैगोन गाबोन अदेबानि 25 जुलाइआव मिरु नखर मन्त्रि अमित शाह बिथाङा आसामाव दावबायफैनानै गुवाहाटीनि बिमा कामाख्या थानसालियाव दर्शन खालामहैगोन आरो गाबोननि समावनो बिटिआर गोरोबथायाव थानाय बायदि बाक्सानि तामुलपुराव मेडिकेल कलेज गायसननायनि अन्थाइ खाम्फाखौ बेखेवगोन बे हाबाफारिखौ बिथाङा गुवाहाटीनिफ्रायनो भिडिअ कनफारेन्सनि गेजेरजों बेखेवहरगोन बेनि अनगायैबो आसाम सरकारजों फोसावजानाय COVID-19 जों सासे नङाब्ला सानै सुबुं गोमाजानाय नखरनो 1 लाख रांनि चेक गथायनाय हाबाफारिखौबो मिरु नखर मन्त्रि अमित शाह बिथाङा बेखेवगोन आरो गुवाहाटी मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटालाव रेडिअथेरापि ब्लक बेखेवगोन हादोराव कर'ना भाइरासनि गाग्लोबनायजों फारफ्रोमबो बिथिङाव बन्द जाजोबदों जायनि थाखाय आयेन बेरेखा खामानि मावनाया बांनायनिफ्राय बांदों रायजोआवबो दासान्दि ओंखारदों सिखाव दाखायत आरो सखन्द्रा ओंखारनायनि खौराङा बेबायदि समावनो चिरां जिल्लानिफ्राय लांखारजानाय सा 42 उन्दै गथ'साफोरखौ रैखा खालामनो हादों चिरां जिल्लानि गंथाम गुबुन गुबुन गामिनिफ्राय लांखारजानाय गासै सा 42 गथ'साफोरखौ चिरां पुलिसआ सोनाब बंग आरो सिक्किम सीमानिफ्राय रैखा खालामनो हादों लांखारजानाय गथ'साफोरा 7 बोसोरनिफ्राय 10 बोसोर बैसोनि गेजेरावमोन चिरां पुलिसआ फोरमायथिनाय बायदिब्ला बिथांमोनहा बे केसनि सायाव थांनाय दान मोनसेनिफ्रायनो अपारेशन खालामगासिनो दंखायोमोन दा बिथांमोनहा बे अपारेशनाव देरहासार जानो हाबाय आरो बे दायाव सानै दुथांफोरखौ एरेस्ट खालामनो हाबाय रैखा खालामनो हानाय गासै सा 42 गथ'साखौ आसाम एडमिनिस्ट्रेटिभ स्टाफ कलेजाव डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा लोगो हमनानै सावरायलायदों बे सावरायलायनाय हाबाफारिनिफ्राय डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा फोरमायथिदों दि मोसौ आरो ड्राग्स फालांगि जानायनिख्रुइबो मानसि लांखारनाय जाथाया गिथावनासिन बेनिखायनो बेनि सायाव गोख्रों नोजोर होनाया गोनां आरो रैखा खालामनो हानाय गथ'सा आरो लाइमोनफोरनि जिउ खुंनायनि थाखाय मोनसे पलिसि दानाया गोनांथि दङ होननानैबो फोरमायथिदों बिथाङा लोगोसेनो डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा जेब्लानिफ्राय रायजोआव गिबि मन्थ्रिनि बिबानखौ लादों अब्लानिफ्राय दासिम अदेबानि दान मोननैयाव सा 107 लांखार जानायखौ रैखा खालामनो हादों आरो लांखारनाय जाथाया बोसोरसेयाव रोजा रोजा जायो होननानैबो फोरमायथिदों बिथाङा NLFB आफादखौ दासिमबो सिफायाखै आरो NLFBनि गाहाय बाथा बिथांजों लोगोसे हाग्रानिफ्राय गिदिंबोफिननाय माखासे सोद्रोमाफोराबो दासिमबो सारेन्डार जायाखै बिथांमोनहा हाथियार हमनायखौसो दोनथ'दों बे खोथाखौ बुंथिदों NLFBनि गाहाय बाथा बिथाङा गोजोननि थाखाय सावरायलायनायसो बिथांमोनहा हाथियारखौ दोनथ'दों बिथांमोनहा दाबि खालामनाय बायदिब्ला बारग' NDFB आरो NLFBनि गासै सोद्रोमाफोरनि केसखौ बोखारनांगौ रन्जन दैमारि बिथांजों लोगोसे गासैबो बारग' NDFB आरो NLFBनि सोद्रोमाफोर जाय जोबथेसालियाव जोबनानै दोनजादों बिथांमोनखौ उदां खालामनानै होनांगौ आरो बिटिआर गोरोबथानि दफाफोरखौ थाबैनो मावफुंनांगौ बेफोर गासैबो दाबिखौ मावफुंजोबोब्लासो हाथियार दैग्रा आफाद NLFBखौ सिफायगोन होननानै फोरमायथिदों बिथां बाथाया बेफोरनि अनगायैबो गोजोन गोरोबथा बिटिआर गोरोबथा जाखांनायनि दान्दिसे समनि उनावनो बर'फोरनि गेजेराव हाथियार दैग्रा आफाद जोनोम जानायखौ लानानै राजखान्थि हान्जाफोरा मोनसेया गुबुन मोनसे हान्जानि सायाव दाय जाबसिनलायबाय थानायखौ नुनो मोन्दोंमोन बेनि सायाव बाथा बिथाङा फोरमायथिदों दि बिटिआर गोरोबथा गोजोन गोरोबथा जानायनि उनावबो बिथांमोनखौ क'क्राझारनि सिगांनि SP राकेश रसन आरो BTCनि सिगांनि IGP अनुराग अग्रवाल बिथांमोनहा सैमा बायदि खालामोमोन लामा ससे बेरायनो थांब्लाबो गाज्रि आखु बाहायनायजों लोगोसे बेल्टजों बुयोमोन बायदि बायदि जायनि थाखाय बिथांमोनहा सहायनो हायियाव हाथियार हमफिननो थाखाय हाग्रा फारसे गिबियाव सा 30 सोद्रोमाफोरखौ लानानै ओंखारलांफिननो गोनां जादोंमोन नाथाय बिथांमोनहा दा आसाम पुलिसखौ गिनानै ओंखारबोफिनाखै गोजोननि थाखाय आसाम सरकारजों सावरायलायनो थाखायसो ओंखारबोदों आरो बे खामानिखौ पृथ्वीराज देबमेस आरो थुलुंगा बसुमतारी बिथांमोनहानो मावदों होननानैबो फोरमायथिदों आसाम सरकारजों गोजोननि थाखाय सावरायलायनो थाखाय थुलुंगा बसुमतारी आरो पृथ्वीराज देबमेस बिथांमोनहा NLFBनि अभारग्राउन्ड केडार्सफोरजों लिंक खालामनानै बाथा बिथांखौ हाग्रायाव थांनानै लोगो हमहैदों आरो बेनि उनावसो आसाम सरकारजों गिबि खेब सावरायलायनाय जादों बेनि उनाव आसाम सरकार BTC सरकार एबसु आरो बर' थुनलाइ आफादनि खावलायनायाव बिथाङा गोजोननि थाखाय सावरायलायनो हाग्रानिफ्राय ओंखारबोफिनदों मख'नो गोनांदि NLFB हाथियार दैग्रा आफादाव दा सा 200 सोद्रोमा दङ होननानैबो रोखायै फोरमायथिदों बाथा बिथाङा
महाराष्ट्रआव गिख्रंथाव दैबाना थाद'नाय गैयै जुब जुब अखा हाबाय थानायनि थाखाय महाराष्ट्रनि रायगढ़ जिल्लायाव हा गिसिगानाय आरो दैबाना जानायजों दासिम सा 38 सुबुंनि जिउ खहा जाबाय आरो गोबाङानो दासिमबो गोमानानै दङ। बेनिखायनो थैनायनि सुबुं अनजिमाया बांबावनो हागौ। रायगढ़ जिल्लानि अनगायैबो रत्नागिरि जिल्लानि सिपलुन टाउनावबो गिख्रंथाव दैबाना थाद'नाय गैयै अखा हाबाय थानायजों दैया 12 फिट गोजौसिम लोमसावदों, जायनि थाखाय गोबां न' बां लामाफोरा दैनि सिङाव थानो गोनां जादों। फोरमायथिनाय बायदिब्ला COVID-19 बेरामि दोननाय हस्पिटालफोरावबो दैया लोमसावदों, जायनि थाखाय बेरामिफोरखौ रैखा खालामनानै गुबुन देहा फाहामसालिसिम दैथायहरनाय जादों। गिख्रंथाव दैबाना जानायजों लामा आरो दालांफोरा बायफ्लंनायनि थाखाय रैखा खालामग्रा हान्जाफोरा लामाजों थांनानै रैखा खालामनाय हाबाफारिखौ मावहैनो हायाखै। बेनि थाखायनो हेलिकप्टार आरो नावनि गेजेरजों NDRF, कस्ट गार्ड आरो नेभिया रैखा खालामनाय हाबाफारिखौ मावगासिनो दङ। मख'नो गोनांदि साननैनि दैबानाजों महाराष्ट्रनि दाब दाब जायगानिफ्राय दासिम गासै सा 129 सुबुंनि जिउ खहा जाबाय। बे बारनिफ्राय सोरखारि फरायसालिफोरा गाइडलाइन बायदियै आनजादफोर जेरै इउनिट टेस्ट, हाफ यारलि आरो एनुवेल एबा बोसोरारि आनजादफोरखौ खुङाब्ला बैफोरबायदि फरायसालिखौ सोरखारि गनायथि होखानायनिफ्राय बोखांनानै लाफिनगोन, नङाब्ला फोरोंगिरिफोरनो दान बान्था होनायखौ दोनथ'गोन। बे थांखिखौ सोलोंथाइ बिफाना लादों। देग्लाय मेट्रिक आनजादनि फरायसाफोरनो नाम्बार होनो थाखाय रां लानाय जाथाया सोराङाव फैनायनि उनावनो सोलोंथाइ बिफाना बे थांखिखौ फोसावदों। मानोना फोरमायथिनाय बायदिब्ला गोबां फरायसालिफोरानो थाखोनि इउनिट टेस्ट, हाफ यारलि आरो एनुवेल आनजादफोरखौ खुङाखैमोन, जायनि थाखाय बैफोर फरायसालिफोराव फरायसाफोरनि जेबो मार्कनि रेकर्ड गैयामोन। बेनिखायनो बैफोरबायदि फरायसालिफोरनि फरायसाफोरनो मेट्रिक आनजादनि नाम्बार होनो थाखायनो रां होनाय आरो लानाय फालांगिया सोलिदोंमोन। बेनिखायनो दानिफ्राय लानानै इयुननि समाव बबेबा फरायसालिफोरा थाखोनि आनजादखौ सम मथे खुङाब्ला बैफोर फरायसालिफोरखौ सोरखारि फरायसालिनि फारिलाइनिफ्राय बोखारनाय जागोन, नङाब्ला फोरोंगिरिफोरनि दान बान्थाखौनो दोनथ'नाय जागोन होननानै गोख्रोङै हुमखि होदों सोलोंथाइ बिफाना। PM किसान बिथांखिनि गेजेरजों भारतनि मादावनो आसामनिफ्राय गनायजाथावै आबादारिफोर एबा नंखाय आबादारिफोरनि रां लानाया बांसिन होनानै मिरु आबाद बिफाननि मन्थ्रिया रिपर्ट होनायनि उननिफ्रायनो रायजोआव PM किसान बिथांखिखौ लानानै गोबां सावरायलायनाया जादों। मख'नो गोनांदि रायजोआव 8,33,268 नंखाय आबादारिफोरा PM किसान बिथांखिनि गेजेरजों रां लागासिनो दंमोन। बेखौ नोजोर होनानैनो सुब्रत तालुकदार मुंनि सासे सुबुङा आबाद बिफाननि मावथिफोर जाय PM किसान बिथांखिनि गेजेरजों रां अनसुंथाइ होनायखौ सामलायोमोन आरो जायफोर नंखाय आबादारिफोर जाय PM किसान बिथांखिनि गेजेरजों रां लागासिनो दंमोन, बिथांमोननि हेंथायै दिसपुर पुलिस थानायाव FIR खालामदों आरो IPCनि सेक्सन 409, 417, 420 आरो 468 नि सिङाव केस रेजिस्टार खालामनोबो पुलिसखौ खावलायदों। मैयानि हरखाब बारहुंखा बारनायजों माखासे ओनसोलफोराव गोबां सम्पति खहा जादों, गुबैयै माजुलि, टकुवाखाना आरो बकाखाताव। हरखाबै बारहुंखा आरो अखा फैनायजों माजुलिनि गंसे नामघरा थेर बेथेर जादों। नामघरनि फुजारिया फोरमायथिनाय बायदिब्ला बिथाङा फुजा होगासिनो दंमोन। बेयावनो हरखाब बारहुंखाया फैनानै नामघरनि उखुमखौ बेसेबा गोजानाव बुखारनानै लांदों आरो नामघरनि सिङाव थानाय मुसुखा बायदि बायदिफोराबो थेर बेथेर जादों। बेनि अनगायैबो बकाखात आरो टकुवाखानायावबो गिख्रंथाव बारहुंखाया थेर बेथेर खालामलांदों। बेफोर ओनसोलफोराव गोबां न' बां, बिफां लाइफां आरो मोब्लिब खुन्थियाफोरा गुबुदों, जायनि जाहोनाव जिउ रैखाथिनि थाखाय बिसना सिङावसो एब्रेनानै थानो गोनां जादों होननानै फोरमायथिदों ओनसोलनि रायजो राजाफोरा। रां होनायनि लब दिन्थिनानै उल्थायै रां खावनानै लांजानाय जाथाया गोदान राव नङा। बेबायदिनो 22,25,000 रां खावनानै लांजाबाय सासे फोरोंगिरिया। बे जाथाया गहपुरनि प्रान्जल नगरनि फोरोंगिरि गुनेन्द्र बराजों जादों। जाथायनि सायाव बिथाङा फोरमायथिनाय बायदिब्ला बिथांना मेक्स लाइफ इन्सुरेन्स कम्पानियाव बन्द जानानै थानाय पलिसि दंमोन। बे बन्द जानानै थानाय पलिसिनि रांखौ मोनफिननायनि आसायैनो थगायजादों गुनेन्द्र बरा बिथाङा। फोरमायथिबावनाय बायदिब्ला बन्द जानानै थानाय पलिसिनि सायाव सावरायनो थाखाय हजाइनि शहीदुल इस्लाम मुंनि सिनायथि होनानै सासे सुबुङा गावखौ मेक्स लाइफ इन्सुरेन्स कम्पानिनि मावथि होनानै सिनायथि होदोंमोन। बेनि उनाव गुनेन्द्र बरानाव पलिसिनि गासै डिटेल्सखौ बिदोंमोन आरो माखासे सान उनावनो बन्द जानानै थानाय पलिसियाव 43 लाख रां जमा दङ होननानै मेक्स लाइफ इन्सुरेन्स कम्पानिनिफ्राय लाइजाम फैदोंमोन।
बन्द जानानै थानाय पलिसिनि 43 लाख रांखौ मोनफिननोब्ला गिबियाव 1 लाखसो रां होग्रोनो गोनां जागोन होननानै बुंथिदोंमोन शहीदुल इस्लामआ। नाथाय फोरोंगिरि गुनेन्द्रआ रां हरालासे दान मोनथामसो सिरियै थादोंमोन। दान मोनथामनि उनाव फिन शहीदुल इस्लामआ फन हरनानै मेक्स लाइफ इन्सुरेन्स कम्पानिनि ब्रान्च मेनेजारनि मुं लानायाव फोथायदोंमोन बिथाङा। आरो 43 लाख रांखौ मोननायनि आसायै मोन7 गुबुन गुबुन एकाउन्टाव गासै 22 लाख 25 रोजा रां सोनानै हरदोंमोन। गावखौ थगायनाय जाथायखौ उनावसो हमनो हादोंमोन बिथाङा आरो बेखौ लानानै गहपुर पुलिस थानायाव एफआइआर होनाय जादोंमोन। नाथाय गहपुर पुलिस थानानिफ्राय नांगौ बायदि मदद मोनैलाय CIDनो बे केसखौ गथायनो नागिरदों बिथाङा। जम्मु एन्ड काश्मीराव आईडी एबा बेफ्रुग्रा डिभाइस लानाय गंसे ड्रनखौ रैखाथि हान्जाया गावख्लायनो हादों। जम्मु एन्ड काश्मीरनि इन्टारनेशनेल सिमानि साखाथियाव थानाय खानाचक ओनसोलाव भारतथिं ड्रन बिरबोनायखौ नुनानै रैखाथि हान्जाया मोनसे एन्टि ड्रन स्ट्रेटेजिजों गावख्लायदों। एडिशनेल डाइरेक्टर जेनेरेल अफ पुलिस ADGP मुकेश सिंह बिथांनि बायदिब्ला बे ड्रनाव 5 केजिनि आईडी एबा बेफ्रुग्रा दंमोन आरो GPS डिभाइस दंमोन। ड्रननि गेजेरजों भारतआव गिदिर बेफ्रुहोनो थाखाय उदखारिफोरनि नाजानायखौ रैखाथि बिफाना फेलें खालामनो हादों। बेनि अनगायैबो जम्मु एन्ड काश्मीरनिनो गुबुन मोनसे जायगायाव सानै उदखारिफोरखौ रैखाथि हान्जाया गावथारनो हादों। रैखाथि हान्जाया फोरमायथिनाय बायदिब्ला बिथांमोनहा जम्मु एन्ड काश्मीरनि सफरेनि वारपरा ओनसोलाव उदखारिफोर थानायखौ खौरां मोननानै अपारेशन खालामदोंमोन। हरसे जानाय अपारेशनाव लश्कर-इ-ताइबानि सानै उदखारिफोरखौ गावथारनो हादों। सानै उदखारिफोरनि मादाव सासेया लश्कर-इ-ताइबानि टप कामान्डारमोन होननानैबो मिथिनो मोननाय जादों। मुङा फयाज वारा। रिपर्टनि बायदिब्ला उदखारि फयाज वारा गोबां नोगोरारिफोरखौ बुथारनाय आरो रैखाथि हान्जाफोरखौ बुथारनायफोराव आखाइ दंमोन। जाय समाव डक्टरनि बांसिन गोनांथि जानानै दङ बे समावनो रायजोआव नंखाय डक्टर हमनो हादों। बाक्सानि तामुलपुराव आसाम पुलिसा सासे नंखाय डक्टरखौ हमनो हादों। मुङा MK दास एबा मनजित दास। बिथाङा नारायण मेडिकेल एन्ड आस्था क्लिनिकेल लेब मुंनि मोनसे सोरखारि नङै चेम्बारखौ सालायोमोन। फोरमायथिनाय बायदिब्ला बे फार्मासिया कुमरिकाटा स्टेट डिस्पेन्सारिनि उल्था साइडआवनो जायो। तामुलपुरनि साब डिभिजनेल अफिसार डक्टर बेदांग तालुकदारनि थिननायाव आसाम पुलिसा मनजित दासनि बे फार्मासियाव अपारेशन खालामनानै बिथांखौ हमदों आरो तामुलपुर पुलिस थानायाव लांनानै बिथांनि हेंथायै एफआइआर खालामहैदों। खौरांनि बायदिब्ला मनजित दासआ फिजिअथेरापिनि डिप्ल'मा लानानैनो गुबुन गुबुन रोखोमनि बेरामिफोरनि फाहामथाय होयोमोन। दा बिथाङा पुलिसनि आखायाव हमजाबाय। आसाम स्टेट BJPनि आफादगिरि भबेश कलिता बिथाङा मोनब्रै बियाबाव जानो गोनां उफ्रा बिधानसभा बिसायख'थिनि थाखाय मोनसे कमिटि दादों। मोनब्रै बियाबफोर जेरै माजुलि, मरियनी, तामुलपुर आरो गसाइगाव। बे मोनब्रै बियाबाव जानो गोनां उफ्रा बिसायख'थिनि थागथियारि आरो नोजोर लाखिनो थाखाय मोनसे कमिटिखौ दानाय जादों। बे कमिटियाव स्टेट केबिनेट मिनिस्टार, MP, MLA आरो पार्टीनि माखासे सोद्रोमाफोरनो बियाब लायै बियाब बिबानखौ राननानै होनाय जादों। तामुलपुर बियाबनि थाखाय मन्त्रि रन्जित कुमार दास, रनेन्द्र नार्जारी, राजेश बर', इमानुएल मोसाहारी, बिजित गोरा नार्जारी आरो माखासे बिथांमोननो बिबानखौ होनाय जादों। गसाइगाव बियाबनि थाखाय मन्त्रि अशोक सिंघाल, शिबनाथ ब्रह्म, उइलियाम नार्जारी, अरुप कुमार दे आरो माखासे बिथांमोननो बिबानखौ होनाय जादों। माजुलि बियाबनि थाखाय मन्त्रि डक्टर रनज पेगु आरो मन्त्रि बिमल बरा आरो माखासे। मरियनी बियाबनि थाखाय मन्त्रि पीयूष हाजरिका बिथांजों लोगोसे माखासे बिथांमोननो बिबानखौ होनाय जादों। दिनैनि भिडिअआ एसेनोसै। गाबोन आरो गोदान भिडिअजों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो, लोगोसे लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।